যদি Jacob ও কয়েকদিন বিসিঙ্গ bo live video phaioi nagar san phaiangge chini notice jari tongnai chini notice no sung withdraw khlaya ko tau phano khlai puro si lokun buskang khlai man ongke bo tau nagar san puro bo lokun buskang nagar ma san nai bo accept khlai ga hai pano bo lokun buskang phai accept khlaina mu chungya to obo siming na singi tongo je bo kaisa tini openly phaiye live video phaiye bunyo dhamki samki rumani amor onga kaisa media ni ethics ni baire amo khlaijak mani karon abono sao je kaisa media ni je ethics bo follow khlaini bagano sung chini yakde notice jari ma khlaio because bini kok thai bai bini tongmung bai ba bini je samung bai bini lukurok ni bisingo khelangki nengna ni nangkha misguidance ngi thanga negativity khai hoto bangma sobo kaisa misleading ngi thangmani bagai bo bini media ni rule no break khlaiki mani bagai kaisa media ngi bo rule follow khlaime ni bagai जों अबा हाइके नोटिस मा रखा जे अमों खा लीगल पॉइंट या बा समाज मोसांगे बा मीडिया नि बिसिंतै अमा हाइके सानानि अधिकार करै हेनिसे जों अमनो दिनि लीगल नोटिस रुओ जदि बो अबा हाइके न कंटिन्यू खलाय थांगा हंके दिनि बो लुकुरंग बो रेस्पेक्ट रिलिया बो मीडिया न बो रेस्पेक्ट रिलिया बो एस मीडिया बो मीडिया नि मोटेव बो तंगिया दिनि पर्सनल नि मोटेव थांगा बो गोबां पर्सनल अटैक बो खलायो पर्सनल गेन नि बागै बो खलायो खानाव यांगा बुझे धमकिरो यांगा ब्लैकमेल खलायो दो आबो कैसा आउट ऑफ रूल थंगो आबो कैसा माफिया गिरिङै थाङो सो कैसा मीडिया सालागो हने आमा का माफिया गिरि खाया वे तिनी बो अहम कै बाकी चैनल बाय एज अ प्रॉपर मीडिया पर्सन एंकरिंग खलायै कसां कसां को कक सावे खलायमान खानके जोंसिनि नोटिस न संग्रिबो खलायनाय बा संफिरगै नानाय जदि बो कंटिन्यू खलाय थांगा आमतै जोंनि खानियाव तैसे सपायखा जे बो तिनि करप्शन धमगिरि दंखा तिनि करप्शन ब्लैकमेल खलाय दंखा गांकेले जोंबो बाधा गैया जगाव आ जगाव पब्लिक थु पॉलिटिशियन न थु जोंनि खानियाव जे खबर सपायखा जिबिनि अगेंस्ट होते वैसा बो मीडिया नि एथिक्स न फॉलो खलायलिया एज अ मीडिया पर्सन जो तिनि माफिया गिरि खलाय दं फिरुका ओंग्रै जों जोंनि फाउंडेशन नि एज एन एनजीओ जोंनि खानियाव राइट्स दङ जों गायसा साया खलाय तंनाय बा कायसा हामिया खलाय तंनाय कायसा भाइरास नाले रुल तंनायनाव जों क्लीन खायनानै चिनि राइट्स दङ चिनि दफानि बागै दफानि बागै सामु खलायो चिनि दफाव जोंबो हामिया सानाय बा हामिया फोरोंनायनाव तननानै जों मुसंगला नागारमा साननाय तामनि हिंके बो लाइव वीडियो से फाये बुइनो कुटुबु लाइव वीडियो से फाये बो बुइनो धमकिरि मानो लाइव वीडियो से फाये बो आनाप सानाप सावै मानखा ने बो तिनि नागार सानमानि बो सुदु पोस्ट खलायरि रिगा सिरि रिगा आं बेसिनि खंगिया बो जदि नागार सानो गय बिन बखाबाय बिन बुं खांते वैसा आमा इकेना बो लाइव वीडियो फायै नागार साननानि अंथुं लुकुरकनो नागार मा साननाय तामनि के बिनि बागै तिनि लुकुरकनि बिसिङाव केलांकेनि बो अंखा लुकुरकआव ओरमपुर बुंबायखा गाहाम वन सुनाय बो फायगा बिनि क हामेवान सुगै क हामेवान सुनाय राव फायगा सो आमनि बागै आं तिनि तावखनो सावै दंखौ